आयु जिगाब सोंलायनाय आयु माथो जिगाब सोंलायलायथारदों फाग्लाया आयु खम बिसास थायोमोन आयु आयु माथो एम्फौ फेन्दा जाग्रा आयु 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 फाग्ला बिदि जायो फाग्लाफोर आयु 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 आं रागाबो जोंदों मिनिनो ओंखारदों हामालै भाइफोर बेफोरबायदि हामा मा नुनांगौ मा नुङोब्रा जांबाय माथो माबा भाइरेल जादोंनो आयु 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 माथो भाइरेल जादोंनो माबा आयु 20 थाखाना बिदि जायो नामाब्रा हामालै सनाफोर बेफोरबायदि जानो जोंबो दासो सर्ट बबियाव ओंखारहांदोंमोन आयै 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 आयैनो असान्थि खालामना होबाय मोजां खामानि मावनानै जानांगौब्रा रायजो राजाजों नोंसोर इसिबां अनजायो मानो बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावना होयो जोंफोर रायजाबावोसो आजां गाजां ट्रल खालामजायो जों मिडियायाव रायजो राजाफोरजों थेवबो गोसो जायो जों भिडिअस खालामनो नाथाय जों गाज्रि खामानियाव थांफेरग्रा बेफोरबायदि मानसि नङा आयु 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 मोजां मानसिखौसो नोंसोर रायो सालाफोर नुदों नोंसोर जोबोद मोजां मोनोना सायावल' मानसि सायावल' गोसो मोजां सिङाव गोन्दा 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 जोब आला खातारि गोसोम लाथा खाजोबनाय गोसोफ्रानो मोनथिबाय लाथा खाजोबनाय इसिनि गोसोआ आयु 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 सासेनि थाखायनो गासैखौबो बदनाम जाजोबनाय खालामजोबसिगोनलाय माखासे दिन थांलायबाय माबा 12K फानो माबा फानो होनलायनानै नै दासिमबो मानसिफोरजों गाज्रि कमेन्ट नों बेसेनि फानो होनजायो सन्देहआनो सन्देह लाजाजोब्बाय आरोना हा आरो नै दा माबा मोनसे गाज्रि भाइरेल जालायबाय दुनियानि बर' जायगा दं दुनियावनो शर्ट मुभि खालामो सोरबा सोरबा अनेक जायगायावनो ओमफ्राय नै दा बिसोरो गाज्रि नोजोरजों नायजासिगोनलाय हामालै सनाफोर हामा बेफोर